जोङो बे दागारियाव जेला दैमालुनि रिथिक जाबाय थायो अब्ला जोङो फोथायनानै थांदों ओमफ्राय जोङो 10 बोसोर जाबायमोन नालाय मोनैयाथ' ओमफ्राय जोङो फोथायनानै थांथारदों ओमफ्य मुलिखौबोथ' जाबाय थाखादोंमोन जोङो बोसोरै जाखाबायमोन मुलि जानाया ओमफ्राय होनबाबो जायाखैमोन ओमफ्राय जेला दैमालुनि रिथिकआव थांनानै फैयो मास मोननैनि उननिफ्राय प्रेगनेन्ट जादों आच्छा आखाइ खबना हो नोंसोरो जायहा इसोरनि गेदेर अननायजों आलफानसानाव बिथोनानै गोरबोआव अखाफोर दा कय मास 6 मास जाबायना दा बेखौ नोंसोरो खोनासंनो लुबैना दसे नायनो लुबैना इसोर मावनो हायै जेबो गैया बेनिखायनो फै बियादै फिसा बिनि फिसायाबो फै खबनानै होदो आं दा बेनाव सोंनोसै नोंसोरबो मोजाङै खोनासंदो दे नोंनि नामा मा नाम अन्जना बसुमतारी अन्जना बसुमतारी बेनिफ्राय दे आं सोंगोन बेनिफ्राय नोंनि फिसायनि नामा मा नाम नोंनिया देबजित नार्जारी आच्छा नोंसोरो हाबा जानाया खय बोसोर जाखोमोन फेब्रुवारि मोनबा 10 बोसोर फुरा जाबाय 10 बोसोर 10 बोसोरनि उनाव नोंसोरो सिगाङाव नोंसोरो मा बेनिफ्राय बबे जायगानिफ्राय फैयो आरो बबे धोरोमनि एसे बुंनाय देनाय जोङो पाबाजरा बेप्टिस्ट चार्चनिफ्राय फैनाय आच्छा नोंसोरो मा चार्चनिफ्राय फैदों बेप्टिस्ट चार्चनिफ्राय आच्छा दा नोंसोरनाव आं सोंनो लुबैदों नोंसोरो जेब्ला इसोरनि गेदेर अननाय फोथायनायजों आरो बबे जायगायाव बबे थांनानै आरो माब्रै नोंसोरो हाबा जानायनि उनाव नोंसोरो मा थांखि दंमोन गथ' मोननायनि थांखि दंमोन ओमफ्राय कय बोसोर जाखोमोन नोंसोरो 10 बोसोर 10 बोसोर हाबा जानायनि उनाव 10 बोसोर नोंसोरो गथ' मोनाखैमोन आरो बेनिफ्राय दा एसे बुंनो हागोन ना दे नोङो हाबा जानायनि उनाव माब्रै आरो डक्टरनाव थांदोंमोन आरो माबायदि गथ' मोननायनि आसायाव थांदोंमोन नाथाय मानो बेखौ एसे बुंनाय देनाय दे बुं जोङो बे दागारियाव जेला दैमालुनि रिथिक जाबाय थायो अब्ला जोङो फोथायनानै थांदों ओमफ्राय जोङो 10 बोसोर जाबायमोन नालाय मोनैयाथ' ओमफ्राय जोङो फोथायनानै थांथारदों ओमफ्राय मुलिखौबोथ' जाबाय थाखादोंमोन जोङो बोसोरै जाखाबायमोन मुलि जानाया ओमफ्राय होनबाबो जायाखैमोन ओमफ्राय जेला दैमालुनि रिथिकआव थांनानै फैयो मास मोननैनि उननिफ्राय प्रेगनेन्ट जादों आच्छा आखाइ खबना हो जाय नोङो जेब्ला बबे जायगायाव थाङा बबे रिथिकआ बबे जायगायावमोन दागारियाव बेसे गोबाव जाखो बे रिथिकआ 7-8 माससो जाबाय नामा 7-8 माससो जासिगोनदां दाथ' 6 मास जाबाय नोङो आरो बेनिफ्राय रिथिकनिफ्राय फैनायनि उनावहाय खय मासनि उनाव नोङो प्रेगनेन्सि जादोंमोन मास मोननैनि उनाव अब्ला दाथ' 8 मासआनो जाबाय होनब्ला दा 6 मास जाबाय नालाय अब्ला 8 मास जाबाय बे रिथिकआ अब्ला नोङो बे बबे बाथ्राखौ लानानै आरो माब्रै फोथायनानै थांदोंमोन नामा बे इउटुबाव नुनानै फोथायनानै थांखादों आङो इउटुबाव मा नुवा नोंलाय बे आलफनसा आगैनाव बिस'नायनि थाखाय बानाय सेका जानायखौ नुनानै फोथायनानै थांखादों अब्ला नोङो आगै आलफनसा होननानै बिबाय थादोंमोन नामा जों बिसि फिसाय सासे मा होननानै बिदोंमोन नोङो बिसि फिसाय सानैबो बिबाय थादोंमोन हान्थु खरायनानै बिबाय थादों जोङो माब्रै ना बियो आलफनसा आगै जोंनि थाखाय बिस'ना होदो बिदि होननानै बिबाय थादों नों आलफनसाखौ मा बेथ' होआ बिस'नासो होयो गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो आलफनसा बे होग्रा नङा बे सोखाग्रा नङा नाथाय बियो बिस'नासो होदों जेरै मादार टेरेसाया 1997आव थैदों बिनि उनावहाय 1998आव गोथार डिक्लेयार खालामनायनि सिगांनो मनिका बिस्वाजिब्रा अन्धेगाफोर मनिका बिस्वाजिब्रा टिउमार जादोंमोन आरो बे मनिका बिस्वाया बे जेब्ला गोथै हाखराव मादार टेरेसानाव थांदों आरो बेनि गिर्जायाव जेब्ला बिदों अब्ला बेयो मादार टेरेसाखौ नुदों आरो बेनिफ्राय बेनो साननानै थाबाय आंखौ जेरै मादार टेरेसानि थाखाय बिस'ना होबाय आरो बेबायदिनो मादार टेरेसानि बिस'नायजों दिनै मनिका बिस्वानि टिउमारा हामदों जा बे डक्टरनाव थांबाय नाथाय बेनि टिउमारा गैलिया बेबायदिनो जोंनि सोरबा गोथार जायाखैब्लाबो बेनि थाखाय सोरबा थैना थांनाया सोरगोआव दंहैयो बिसोरनि आत्माफोरनाव बिस'ना होयोब्ला बिसोरो जेरै मादार टेरेसानि जिउआ बिस'ना होनायाव बे मनिका बिस्वानि टिउमारा हामदों दिनै जोंनि गेजेराव जाय अन्जना बसुमतारी दा बसुमतारी आरो नोंनिया मा नाम देबजित नार्जारी देबजित नार्जारी बिसि फिसाय सानि गेजेराव इसोरनि गेदेर अननायखौ मोनबाय दा बिनि गोरबोआव दा अखाफोर दान्द बिनि गोरबोआव अखाफोर दान्द जाबाय दा अखाफोर दान्द माने इसोरनि गेदेर अननाय आरो बियो बिसोरो इउटुबाव नुनानै नानि आलफनसानाव बिसोर बुंदोंमोन आगै आलफनसा जोंनि थाखाय बिस'ना होदो बे बिस'नायनि थांखिया बिसोरनाव बेनोदि
थाखा फैसा नङा धोन दौलत नङा सना रुफा नङा सोखाजानायनि नङा बबेखानि बिसोर मिजिं दङ हाबा जानायनि उनाव गथ' मोननायनि बे गथ' मोननायनि मिजिंखौ लानानै बिसोरो मा होननानै बियामोन बिस'नो थाखाय खावलायदों आं मारै मारै होनना बुङा दे जोंबो एसे बयबो मिथिनाय बादि मारै मारै होनना बुङा बे बिनायखौ नोंसोर एसे खोन्था जाहाथे नोंसोरनि बिनायखौ खोनासंना बिसोरबो बिफानो हाथों जोङो बिसि फिसाय बिदिनो हान्थु खरायनानै बिबाय जोंनि थाखाय बिस'ना होदो आगै आलफनसा होननानै जों बिबाय थादों आरो मा नांगौना बिया गथ' नांगौना गथ' नांगौ होननानै बिदोंमोन बेनिफ्राय नोंसोरो दादगारियाव आंखौ लोगो हमनो थांदोंमोन दा औ लोगो हमनो थांदों दादगारियाव मा नोंसोर सानसे थायामोन जोङो सानथाम थाहैदों सानथाम थादों सानथाम रिटिकआव बाहागो लादों आरो बेनिफ्राय नोंसोरो रिटिकआव बाहागो लानानै इसोरनि बोसोनखौ खोनासंदोंमोन खोनासंदों आरो बेनिफ्राय नोंसोरखौ आं बिदिनो थिनदोंमोन काउन्सिलिं लादोंमोन नामा काउन्सिल लादों काउन्सिलिं लानायाव बेखौ बुंदोंमोन गथ' गैयिनि थाखाय अब्ला बे आदै आंहा गथ' गैया आरो बेनि थाखाय आङो लुकासनि 1:25 बुंनो थिनदों गोथार जिउआ थोनदोंना थोनाखै गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन आं बेखौ नोंसोरखौ बुंदोंमोन ना नोंसोर बिसि फिसाय आखाइ हमलायनानै जेब्ला नोंसोरो इसोरनि अननायखौ मोननो हास्थायो आखाइ हमलायनानै नोंसोरो गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन बेखौ बुंनो थिनदोंमोन नोंसोर बुंबाय थादों जोङो बुंबाय थादों आरो बे लुकासनि 1:25 बुंनायाव जेरै आरो बेनिफ्राय बिसोरो जाय आलफनसाखौ बिगै असेबानि अननायजों बिसोरनो खावलायनायाव दा जोंनि मोखाङाव जाय अनजानाया बे गोरबोआव गथ' दं बेखौ नुनो मोनबायना मोनाखै जोंनि इसोरा महिमा मावग्रा नंगौना नङा फोरबो जिसुआ महिमा मावग्रा नंगौना नङा माथो सिरि दा इसोरा बिनि फोथायनायखौ नुनानै बेनि गोरबोआव 10 बोसोरनि उनाव गथ' हरबाय बेखौ जोंनि थाखाय गेदेर इसोरनि अननाय आरो महिमा बेनिखायनो नोंसोरो आंनो अनजना दा नोंसोरो इसोरखौ बाख्नायनो आरो बेजों लोगोसे नोंसोरो मा बुंनो सानो ना आलफनसानि सायावबो दिनै फंनैसो बुंनो हागोन नामा आलफनसा आगैया जोंनि थाखाय बिस'ना होनायनि थाखाय जोङो आलफनसा आगैखौ हाजासे हामबाय होदो आफा इसोरखौबो हाजासे हामबाय होदो जोंनि जाहाथे दुखु दाहा जोंनि बिनाय गाबनायखौ इसोरा खोनासंनायनि थाखाय जों हाजासे हामबाय होनो आरो बेनिफ्राय दा नोंनि गोरबोआवथ' अखाफोर दाननि जाबाय बिनि उनाव आरो मा नांबावगोन नोंनो बेनि उनाव नोंहा माबा गोबां जोनोम होनो हानायाव इसोरनि बोलो नांगौ नर्मालि सारिनो हानायनि थाखाय आरो मोजां गथ'आ गोथार गथ' जानो हानाय बेफोरबायदि आसा दंना गैया गथ'खौ सारिनायनि थाखाय गोबां इसोरनि बोर नांगौ गोबां आइ आफानि बिनाय नांगौ दिनै बिसोरना खावलाय नोंसोर बिनो बिसोरना खावलायहर आइ आफाखौ आं खावलायो जाहाथे आङो बे गथ'खौ मोजाङै मोजां नर्मालाव सारिनो हायो अननानै आंनि थाखायबो बिस'ना होफादो आरो बेनिफ्राय जाय आइ आफा बिदा फंबायफोर नोंसोरो बेनि थाखाय बिना होगोन ना होआ होगोन ना होआ सिरि बिनानै होगोन ना होआ होनदों साबायखर थाबाय दा नोंनि थाखाय जों बिगोन आरो नोङो दिनै इसोरनि गेदेर अननायजों जाय गोरबोआव गथ'खौ मोननो हाबाय बे इसोरानो होबाय बेखायनो इसोरनि अननायखौ नोंसोर मावनो नाङा आरो बे इसोरखौ जेब्लाबो हामबाय होबाय था आरो जाय आलफनसायाबो नोंसोरनि थाखाय बिस'ना होबाय आरो बेबायदिनो आलफनसायाबो अरायसम बिस'ना होबाय थाथों नोंसोरनि बे गथ'आ सारिनाय उनाव आरोबाव बे गथ'आ देरै लावै गियानि गथ' जानो हाथों गोथार सुबुं जानो हाथों सानसे बियो बे बुहुमखौबो बियो गोग्गो खालामनो हाथों बेनो जोंनि भरसा नोङो जोबनायाव माबाफोर बुंनो नागिरदोंब्ला आरो आं नोंनिफ्राय सोंनो लुबैयो दे नोङो माबा बुंनो सानदों नोंनि बे इसोरनि गेदेर अननायखौ मोननानै देनाय बुंनाय दे बुं दालाजि मानो खर खरदों मानो थिमा खरदों दे बुं इसोरखौ हामबाय होनगोन दे इसोरखौथ' हामबाय होनो दे बुं जोङो नाजायै जेनेबा दा मोनबाय इसोरखौ धन्यबाद होयो जाहाथे बेबायदि जोंनि बिनायखौ इसोराबो खोनासंबाय थायो बेनि थाखाय दा बेनिखायनो नोंसोरो इसोर गासैनावबो बेनो खावलायबाय ना दा जोङो इसोरनि अननायखौ मोनबाय दा बिसोरो गोरबोआव गथ' दङ बेनिखायनो साफ्रोमबो बिमाफ्राबो बेबादिनो नोंबो गोरबोआव गथ' थाबायब्ला जायफ्रा नों बादि गोरबोआव थानाय बैसोर बिमाफोरनि थाखायबो बिनानै होनांगौ नों गावनि थाखायल' नङा बिसोरबो मोजां गथ' सारिनो हानाय बायदि आरो इसोरा नोंसोरखौ 10 बोसोरनि उनाव जाय इसोरा नोंसोरनो गथ' हरबाय बे इसोरनि अननाय आरो बे गथ'खौ नोंसोर मोजाङै इसोरनि मुङै सारिनो हाथों आरो इसोरा बोर होथों दे बिसोरनि थाखाय जों गोबार आखाइ खमदो जिसुआ बाख्नायजाथों